बसुमतारी नोंथांखौ बड' टुबिउ चेनेलाव बरायबाय। आं बे भिडिअखौ नोंथांमोन सिगां डिसेम्बर 1आवनो आपल'ड खालामनांगौमोन, नाथाय एसे उसुबिदानि जाहोनाव आङो बे भिडिअखौ लेटै आपल'ड खालामनाय जादों। अब्लाबो नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायनानै माने बे भिडिअनि बेनिफिटखौ लानो हागोन। बे भिडिअआ जागोन रिपारचेस एन्ड निउ जयनिं अफार्स। जाय बिथांमोनहा 1 डिसेम्बरनिफ्राय लानानै 23 डिसेम्बरसिमनि गेजेराव गोजाम आइडिफ्रा प्रडाक्ट पारचेस खालामगोन, बे बिथांमोनहा बे अफार्सखौ मोननो हागोन। आरो गोदान आइडिफोरा 1 डिसेम्बरनिफ्राय लानानै डिसेम्बर दान जोबजासिमाव बे अफार्सनि बेनिफिटखौ नोंथाङा लानो हागोन। जाय बिथांमोनहा 1000 रुपिसनि प्रडाक्ट पारचेस खालामो, बे बिथाङा 109 रुपिस 109 रुपिसनि 1 रुपि डिपिआवहाय फ्रि प्रडाक्ट मोनगोन। आरो 2000 रुपिसनि जाय बिथाङा प्रडाक्ट पारचेस खालामो, बियो 210 रुपिसनि प्रडाक्ट फ्रि मोनगोन। आरो 3000 जुदि प्रडाक्ट पारचेस खालामो, अब्ला 350 रुपिसनि फ्रि प्रडाक्ट मोननो हागोन। आरो जाय बिथांमोनहा 5000नि प्रडाक्ट पारचेस खालामो, बे बिथाङा 557 रुपिसनि 1 रुपिस डिपिआव मोननो हागोन। गोदान आरो गोजामनि थाखाय बे अफार्सआ। आरो गोदान अफार्स फैबावदों जोंना सिगांनि बायदिनो दस कदम अफार। बियो जाहैबाय दस कदम। बे दस कदम अफारा 1 डिसेम्बरनिफ्राय लानानै 10 डिसेम्बरसिम सोलिगोन। बेवहाय नोंथांमोनहा 2500नि मिनिमाम प्रडाक्ट पारचेस खालामनांगोन, अब्ला 10 लाखि उइनार्स जागोन। बेवहाय 10 लाखि उइनार्सआ मोननो हागोन वाशिं मेसिन 11,000 रुपिसनि। आरो बेवहाय सायख'बावगोन 1500 सुबुंखौ लाखि उइनार्स। बेवहाय बे बिथांमोनहा मोनगोन मोनथाम प्रडाक्ट 1706 रुपिसनि 1 रुपि डिपिआवहाय। बे अफार्सखौ गोदान आरो गोजाम बयबो लानो हागोन। नोंथांमोनहा 1 डिसेम्बरनिफ्राय लानानै 10 डिसेम्बरनि गेजेराव 2500नि प्रडाक्ट पारचेस खालामनांगोन। आसा खालामो नोंथांमोनहा बे अफार्स दस कदम बेनिफिटखौ मोननो हागोन होननानै। आरो बे दस कदम अफारानो नोंथांमोन, बियो जाहैबाय स्पेशल अफार अनलि फर तामिलनाडु। तामिलनाडुफोराव जायफोरा टीम दं एबा तामिलनाडुआव जायफोरा थायो, बे बिथांमोनहा दैलि टप 3 लयेल्टी पारचेस विल गेट 3 बेस्ट सेलिं मडिकेयार प्रडाक्ट ग्रथ। बिसोरो 1706 रुपिसनि पिडिपि प्राइसआव मोनगोन 3 प्रडाक्ट। बे बिथांमोनहा बेयो अनलि अन तामिलनाडुनि थाखायल' बे अफार्सआ। बेबो 1 डिसेम्बरनिफ्राय लानानै 10 डिसेम्बरसिम। आरो बे अफारा जागोन प्रटेक्ट इउर सेल्फ फ्रम सेल फोन रेडिएसन। नोंथांमोन जुदि जुदि इनभाइरसिभ पारचेस खालामो, अब्ला बे गाहायनि मोननै प्रडाक्टखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। बेयो डिसेम्बर 1निफ्राय डिसेम्बर दान जोबजासिम बियो सोलिगोन। नोंथाङा भिडिअखौ पस्ट खालामनानै मोजाङै नायबानो जाबाय मा प्रडाक्ट। आं आसा खालामो बयबो बे अफार्सखौ नोंथांमोनहा फल' खालामगोन होननानै। आरो नोंथांमोनहा गावनि टिमावहाय बयनोबो शेयार खालामना हो बे भिडिअखौ, जाहाथे बयबो नोंथांनि टिमावहाय बे अफार्सनि सायावहाय बेनिफिट लानो हायो। आरो मोनसे अफारबाव नोंथांमोन, बियो जाहैबाय सोल फ्लेभार एक्टिभ राइस ब्रेन अइल धामाका अफार। नोंथाङा जुदि मोनथाम पस राइस ब्रेन अइल पारचेस खालामो, अब्ला 40 रुपिसावनो राइस ब्रेन अइल डिसपेन्सार माने बथल मोननो हागोन, थाव सोग्रा 40 रुपिसावनो। बे अफारा सोलिगोन डिसेम्बर 1निफ्राय लास्ट डिसेम्बरसिम। आरो गोदान अफार दंबावो मोनसेबाव, बेबो सोलिगोन 1 डिसेम्बरनिफ्राय लानानै डिसेम्बर मान्थ जोबजासिम एन्डसिम। नोंथाङा जुदि 5 मडिकेयारनि इनभाइरसिभ जुदि पारचेस खालामो, अब्ला बेवहाय थाइसे रां होनानै डिपिआव माने इनभाइरसिभ मोनसे फ्रि मोनगोन। आरो दा जोंना नेक्स्ट अफार फैगासिनो दंबावो। बे अफारा जाहैबाय नोंथांमोन एग्रि धामाका। एग्रिकालचारनि जायफोरा आबादावहाय मडिकेयारनि प्रडाक्ट इउज खालामो, बे अफारखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। बे अफारखौ भिडिअ पस्ट खालामनानै नोंथांमोनहा नायबानो जाबाय। बे अफारा जाहैगोन डिसेम्बर 1निफ्राय सोलिगोन, बिनिफ्रायहाय डिसेम्बर मान्थ एन्डसिम जोबजासिम नोंथाङा बेहाय
मोजाङै मिथिनो थाखाय बेखौ भिडिअखौ पस्ट खालामनानै फरायनानै नायबानो जाबाय बे अफारनि सायावहाय। बे अफारखौ बयबो लानो हागोन। आरो गोदान मोनसे अफार दंबावो, बेयो जाहैबाय बिल्ड इउर बिजनेस उइथ स्पेशल कम्बो अफार। बे अफारा सोलिगोन 1 डिसेम्बरनिफ्राय डिसेम्बर इनसिम। बे अफारखौ बयबो सुबुङा लानो हागोन, गोदान जा गोजाम जा। नोंथाङा जुदि मोनबा आजादि केटलग बुकखौ पारचेस खालामो अब्ला मोनसे आरायग्या बुकलेट नोंथाङा 75 DPआव मोननाय जायो। बिनि प्राइसआ 124 मोन, बेखौ नोंथाङा only 75 रुपिस DPआव मोननाय जायो। बाहाय नोंथाङा 49 रुपिस सेभ जायो। दा दिनै भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों, बाय, टेक केयार।